दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गेजेर जनाय हालामनि बे गेजेर जनाय हालामनि सियालमारि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव आं दंफैयो। बे गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै गेजेर जनाय बैसागु फोरबो आफादनि बानजायनायाव मैयानिफ्राय 5 आरो 6 साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोना रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ बिथांमोना खुंफुंगासिनो दङ। दिनै फैयै फैयै दिनै जोबथि सान। बे जोबथि सानाव माखासे गोबां हाबाफारि लादों बिथांमोना गेलेनायनिफ्राय भलिबल गेलेनायनिफ्राय खारनाय बादायलायनायनिफ्राय लोगोसेनो बेवहाय बिथांमोना दायो दान्दिसेनि उनाव बिथांमोना गेवलां मेलबो लानानै थांगासिनो दङ। बे समाव आङो बे गेजेर जनाय हालामनिनो मानगोनां बैसागु फोरबो आफादनि दैदेनगिरि बिथांमोना दङ। बे दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय आङो बे समाव मोनथिनो नाजागोन। जोंहा बे समाव सासे दैदेनगिरिनिफ्राय मिथिना लानो थागोन। बड' लाइभ 24 जानाय सारखौ बरायना लाग्रोबाय। खुलुमबाय। दिनै खुंगा 19थि गेजेर जनाय बैसागु फोरबो आफादा दिनै जोंनि गासिबो गेजेर जनाय हालामनि माहारियारि आफादफोरनि जथायै दिनैहाय साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बैसागु फोरबो आफाद खुंदों। दा बेहाय जोङो मोनसे जोंनि राव हारिमुखौ जों फोथांना लाखिनो थाखाय जोंनि जि बैसागो होनना बुङोब्ला जोंनि जिथु बर'नि आमाय थुख्ल' जोङो बावनो हाया। जोङो बेखौ बरायो आरो जों बिदाय होयो। थिग बेबायदिनो दिनै गेजेर जनाय हालामावबो दिनैहाय बिदाय होनायनि जि हाबाफारि बेखौहाय बेहाय खुंफुंगासिनो दङ माखासे मेहेरगोनां हाबाफारि लानानै। दिनैहाय आङो बिफां गायनाय हाबाफारि बेजोंनो लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारि बेखौ लाफादोंमोन। आं दिनैहाय गायजेननाय हिसाबै आं बेखौनो बुंनो सानो जोङो गासिबो दिनै बयबो मिथिखागौ जे जोंनि दिनैहाय जिथु ग्लबेल वार्मिं जागासिनो दङ। जोंनि माने हारि जोंनि माने गासै बुहुमनाङैनो जोङो माने जुदि अक्सिजेन मोननांगौब्ला जों गोथां सोमखोर जों जानांगोन। दंफां लाइफां बांसिन थानांगोन। जों दिनै जोंनि जेसेबांखि डिफरेस्टेसन खालामगासिनो दङ जोङो माने दंफां लाइफां दानस्रांगासिनो नोगोर सहर जालांगासिनो दङ। दिनै माने गुदुंनि थासारिया बांसिननिफ्राय बांसिन जालांगासिनो। जोङो सानो जों बोसोरफ्रोमबो जों दंफां गायनांगौ। बयबो साफा साफा माने जुदि बोसोरसेयाव जुदि सासे मानसि जुदि फांबा दंफां गायोब्लाबो जोङो फैबाय थानाय बोसोरफ्राव गासिबो जुदि फांबा गायोब्लाबो जों मोनसे गोथां सोमखोर जों खालामनो हागोन बेखौ जों सानो। लोगोसे दिनैहाय जिथु बैसागो फोरबो आफाद बेनि सायाव आङो फंनैसो बुंनो सानो। बैसागो फोरबो आफाद हिसाबै जोङो जेरैबायदि दिनैहाय जोंनि हारिमुवा जों माखासे समाव गोमानो थांगासिनो दंमोन। नाथाय दिनैहाय खोब मोनसे आफादफोरनि नांथाबनाय बेब'स्थानि गेजेरजों दिनैहाय जेरैबायदि बेखौ फोथांना लाखिनायनि जिथु बेब'स्था खालामदों। दिनै खाम सिफुं दामनो जोबलांनो हमदोंमोन। आर'ज मेथाइ खनोब्ला दिनैहाय दामग्रा मानसि गैया। दा बेखौहाय माने मोनसे आफादफोरनि नाजानायनि गेजेरजोंहाय दिनै जोङो जौस्रां लेभेलाव लाबोनानै जों मोनसे बादायलायनाय जिथु खालामदों बे खोब मोनसे मोजां मोनसे पजिटिभ मोनसे जोंनि हारिनि थाखाय जों खोब मोनसे पजिटिभ मोनसे मा होनगोन नाजानाय। आरो बेखौहाय जोङो फैबाय थानाय समावबो जोङो बासायना लाखिनांगोन। आरो बिदिनो दिनैहाय फैबाय थानाय समावहाय आरो इयुन जोलैफ्रा जे जोंनि हारिमुखौ बासायना लाखिनायाव बयबो जेन ओंखारबोलायो आरो बेखौ माने जोङो बासायना लाखिबाय थानांगोन। बर' माहारिया जेसेबांखि थांना थागोन होमब्लासो जोंनि राव हारिमुआ थांना थानांगोन। बैसागु बिदाय फोरबो फालिनायजों लोगोसे नोंना बेवहाय गेलेनायखौ लाफादों बे बेलायाव मा बुंगोन? दिनैहाय बैसागो मेलानि समावथ' दिनै रंजानाय हिसाबै दिनै दिरुं बोलायनाय, भलिबल बादायनाय, माखासे खारनाय आरो लोगोसे हांसो खेलाफोरबो होयो। दिनैहाय जों बुंगोन खोब मोनसे दिनै जोंनि जिथु रंजालि बैसागो बे रंजालि बैसागोआ जोंनि थाखाय रंजानाय मोनसे फोरबो। आरो बेयो आं दहायनो बुंखादों बे मोनसे जोंनि मोनसे आमाय थुख्ल' होनना बुंनांगोन। जोंनि एकदम जोंनि गोरबो बिखानि मोनसे फोरबो। दा जोङो रंजानायनि गेजेरजोंनो बेखौ बरायो आरो रंजानायनि गेजेरजों जों बेखौ बिदाय होयो। लोगोसे दिनै रंजानायनि गेजेरजोंबो माने जिथु मानसिनि फिटनेस बे फिटनेसखौबो जेन लाखिलांनांगौ
रंजानायनि गेजेरजों फिटनेस मानसिनि जिथु हेल्थ बेखौबो मोजां लाखिनांगौ दा बेनिखायनो बेफोरबायदि आयदाखौ लानानैबो खोब मोनसे रंजाथाव आरो बाख्नायथाव आङो बेखिनिखौनो बुङो आरो फैबाय थानाय समावहाय जोङो बेनि गेलेनायनि गेजेरजोंनो जों गामि गामि जिथु बादायलायनाय बेनि गेजेरजोंनो जोङो साबसिनखौ बासिनानै जोङो फैबाय थानाय समावहाय जुदि आयदाफारि बायदियै जोङो बेनिफ्रायनो सायख'नानै आनसलिकनिफ्राय जिल्ला पर्याय आरो जिल्लानिफ्राय स्टेट बिदि डिस्ट्रिक्ट स्टेट आरो स्टेटनिफ्राय नेसनेल बेफोरबायदि गेलेनो मोनसे खाबु मोननो दा बेनिखायनो बेबो मोनसे स्कप बेखौ आं बुंनो सानो आरो गेजेर जनाय हालामाव गंबेसे गामिजों नोंथांमोना बैसागु फोरबो आफादा खुंफुंदों? जों गासै दिनैहाय जोङो 63 गामि दङ माखासे गामिफ्रा फिसा फिला जों बेसेबां जोबस्रांलांबाय जोङो फिसा फिलाबाबो जोङो दाबो 60 गामिसिम दङ जोङो गासैबो दिनैहाय ओरैबायदि मोनसे सापर्टिभ बैसागो फोरबो आफादा बे न'खरसेनिफ्राय साफा एसे एसे रां हरनानै बिथांमोना गासैबो सापर्ट खालामदों दिनैहाय आरो जिथु जोंनि ओनसोलनि मानसिफोर दङ बे ओनसोलनि फालांगिफोर दङ बिथांमोना दिनैहाय एसे एसे रां हरनानै दिनैनि बे हाबाफारिखौहाय बानायनाय जादों आरो जोङो दिनै जोङो बाख्नायनांगोन दिनै गासैबो जेन बेहाय मदद होनानै मोनसे दिनै बे जौस्रां लेभेलाव लाबोनानै बैसागुखौ खुंदों बेनि थाखायनो खोब मोनसे गोजोननाय मोनदों। साबायखर थाबाय बिथाङा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिबो गाहाय नेहाथारि अजय सार बिथाङा बैसागु बिदाय फोरबोआव बिथाङा आफादाव थानानै बिथाङा खामानि मावदों आरो बिथांनि माखासे बिहोमा दं जिथुनाखि बे खुंफुंनायाव बिथांनिसिम साबायखर थाबाय बे समाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गेजेर जनाय हालामाव गाजा गोमजायै बैसागु बिदाय फोरबोखौ गुबुन गुबुन बोसोरनिफोरनि बायदि देग्लायबो गाजा गोमजायै बिथांमोना खुंफुंदों बेखौ बुंनांगोन बे समाव आङो बड' लाइभ 24 नि जानानै खौरांगिरि गुनाराम बसुमतारी गोजोन्थों।